मेगनानो नुला ना नायबाबो सान्दुङा लोगोफोर फैबायमोन आरो जों फैनायालाय नै लालबाग गार्डेनाव बेरायनो बिराद सान्दुं गोसा बाबरे ओरैबायदि सान्दुं बिराद गरम सान्दुंबो नै थान्दायालाय थान्दा ओमफ्राय ओरैनो गरमबो आरो बार बारदों नालाय थान्दाजों गरमजों मिक्स जादों सान्दुङालाय सान्दुं नायनो हालायखाय ओरैबायदि गय फिथाइ ओरैनो बिदिसो नै बिलाइ ओरैबो दंब्रा लाना नुबायना साफा लांदां लामाया जाबायथ' ओरै मालाय गुवार खेबनै जाबाय आरो दायो आङो लालबागाव हनै गोजौआव नुहुराखै नोङो गोजौआव नै गोजौआव नै मांखि फिसाया मबाइलखौ सेख'ना लाङोनोलै ओरैनिया रानस्रावजोबथारदों नै गोरान जाजोबथारदों रानस्रावजोबदों ने पहली भी मैं तुमसे मिला हूँ गोरान जादों गोसोखौ सान्थि मोनबायना बेरायनो मोनफैनानै बेरायनो लिंबोबाय थादोंमोन आरो बे बुंबाय थादोंमोन बेरायनो लाङा मा लाङा होननानै ओंखायनो दिनै सुथि मोननायखाय एसे बेरायनो लाबोबाय आरो गय फिथाइ सानैजोंनो लोगोफोरबो गैया लोगोफोर दंबा मोजां जागौमोन दा लोगोफोरबो गैया नानै जों सानैल' बेरायफैदों लांदां ओंखार बोरैबा दिनै मानसियानो गैया ने सिरि सिरि सान्दुं गोसाखाय साफानै मालाय होननानै बिफां लाइफांफ्रा मेंबायबो नुनाय बेना दानो जिरायबायबो दानो मेंबायबो ओरै मालाय दै सारलायलायदों हनै आरामनो फुल बिबाराव साफानो थाइजौ लाबाय नै थाइजौ फिथाइ गरमावनो थाइजौ जाबावबायसो 80 थाखानि थाइसेयानो थाइसे थाइजौआनो 80 थाखानि न मोजाङै दैया नै दै बेफ्रावलायदों जानो लुबैया जाबाय आरो मोननायानो गोथाव गोखै नङा आरो गोदैसो ओरैना जोंनि आबादारियानो मोजां साजायनाय दै हगारगासिनो आरोना बिबार बारियाव फुलाव दै सारदों मालाय नैबाव हाग्रानिनो मैदेर माबा माबि खालामनाय दं नै बैफोरो ओरै थांनोसै जों बैजों थांनानै बेनिफ्राय ओरै हाबलांसै बैजों ओरै मेन गेट दंहैयोमोन बे मेन गेटजों थांला आरो जों सानैजों द्रु द्रु थाबायगासिनो नै आंहाबो थाबायदों नालाय थाइजौ आंबो मोनसे थाइजौआ ओरैनो माबा माबि साजायनायफ्रा बेफोरनो नै बिफां लाइफांनो बेलाय जों बिनिफ्राय एसे सिगाङाव आवगायबाय आरो ओरै आवगायलांनि नै बाव मोजां साजायना दोनदों दै बोहैलायनाय मालाय दैया नै बेलासि टाइम मोना टाइमफ्रावसो मोजां नुयोना बिदियाव लाइट होलायबा
साफानो सान्दुंआनो ओरैबायदि नायनोनो हाया थ' सिङाव थाबाय दे दै बोहैनाय नै सावसावनि दा गुसु दैया थान्दा मोनदों बोरैबा सान्दुंआव माबानानै आरामनो फैद' जों एसे सिङाव आवगायलांसैलाय नै बिबार बारिया थाबाय सिङाव बेफोरबायदिनो मोजां माबायाव फट' लानो हायो आरोना बिदि दंजोबो नालाय बे न'जों न' गंसे दं नै साफानो नै बिराद सोलायबायथ' ना बियो नेगासिनोखा गस्ला हैथा जादों थ' ओरै थाबाय मोजां दा जायगाफ्रा गस्ला हैथा जाबाय नै बेना फट'गाला जायगाफ्रा मोजां ना नै लोगोफोर बेबो मा बिफां नै थ' मा नुखो नोङो जेनेबा नायनानै मोजां नुबाय दा जायगाफोरखौ नैबेयो मा जाखो डेक'रेसन मा जाखो उनाव नायफिनसै बारा नुहुरासै गोजाननिफ्राय डाइरेक्टरेट अफ कालचारा देखायनाय आरो बेयावबो ना मोजाङानो नै बिफां लाइफांफोरखौ बिदि साजायनानै दोनो मोजां आरो डन्ट स्पिड खुदै मुजुनो नाङा नैबे सिंजों हाबलांजागौमोन नामा फिसानो नै लामाया साफा नुथारदोंमोन ओरै लामाखौ बैयाव मोनसे गेट दङ बाव मोनहैयो थांबाय थानि बाव नै बे बिफाङा मानिबा गोजाथार हाग्रा बारिनि थालै नै मेगना माबा नुवासो मोनबाय आंनि मेगननि पावारा गैलालै नुला मेंबायनो नै मालाय जिरायनानै थाबाय नै आरामनो ओरैनो 4टा 5टा जाबाय ना ओंखारलांसै ओरै लासैनो नै थांसै दा ओरै नै बावहाय मा होनो स्नेक दं ना मा होनो नै मेगनाय नै फर अफ स्नेक्स इन जिबौ दङनो बैयावहाय बै सिङावसो नामा जिबौआ बैयाव जागोन नामा जिबौ दङनो बा जिबौ दङनो बेयाव बेबायदि समायना नै मा बुस्थु बेलाय बेयावहाय माबा नुहुरदोंमोनलां थाइजौ फिथाइ थायबाय नै मालाय फैलाय थाइजौ
नै गोजा गोजा जालायबायबो मोनबायबो नामा मोख्रा जानायनिसो फैदो अयथासार थायदों नै बियो नै सिनारिफ्रा नायनाय लोगोफोर नों ओरै थाबायलाबायहैलाय थाबायलाबायहै नै ओरै थाबाय ओरैनो ओरै थाबायथ' ओरै थाइजौ फिथाइ दङ मोजां दा ने जायगाया आयौ बेरे दङ हनै फैलाय हनै बियो बे दंफाङाव गाखोना फट' लाजागौमोन नैबे दंफाङाव नै नालाय बेवहाय गोबां बेरायबाय मेंगुलायबाय आंना मेगनानो नुलायलायला थांसैलै उन्दु ओंखारबाय बिराद आयुनो बिराद बेरायबाय जों थाबायबाय आथिं रुइगुलायबाय न'आव थांनोसै रुमाव फट' गांसे खेबजाबाय नै फट' गिदिरनो दा थांनोसै जोङो दा थांनो ओंखारबाय नै लासै लासै थांगासिनो लासैनो ओंखारलांनोसै आरो साइसनो बिफांखौ बिदि गायनांगौ आरो लामायाव गायोबा बिदि गायनो हानांगौ ओरै मोनसे गायनांगौ बिदि गायबा साइस नुयो लामा गेजेराव ओरैजों गार्डेननि थाग्राफोरनि न' फैबा नैबावसो फैयो आरो नै बयबो बे अन्थाइ बेसेबांबा गिदिर अन्थाइ बेनि गोजौआव बैयाव मन्दिर दङ आरो बेंगालरफोर बायदियाव फैयोब्ला लालबागाव बेरायनो दाबाव आरोना फट' लायो नों बेयाव बै न'आव ओरैहाय नै ओरै अन्थाइ आइसक्रिम जादों बे हाजो गोजौआव गाखोलांसै जों अन्थाइ गोजौआव चाइनानि मानसिफोर मालाय फट' लालायलायगासिनो दं गोजौआव बिराद गरम ना आइसक्रिम जादों बाराबो गोजौआव गाखोलांसै गोजौआव मुसाराम नाङो बारा हाजो गोजौआव नालाय बार नाङो बिराद मोजां जिरायनोसै दसे बेयाव थारबाय नै माने गोजौआव बै मन्दिरसिम थांसै गोजौआव मन्दिर नै अन्थाइआ नै बिदि थाखो थाखो फिसालाय मा फुदुंलायबाय थाखोसै नामा खाथियाव ओइलाय मन्दिरा नै आंनाबो बावल' साफा आरो बेरायनो
आयु नाहरनो हाला माथो बारा बयबो बेयावल' फट' लाफैयो आरो नै ज' ज' गाहायाव नै बेयाव न' दं औ नैबेजों माबा दं आरो नै बैयाव थांखांखाबाय दाख्लैफोर नै गाहायाव बिल्डिंफोरखौ माबायदि नुहुरो नै फिसा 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 फिसानो आरो एसे जुम खालामनानै देखायबावनोसै नोंथांमोननो नै बिल्डिंफोरखौ गोजौआव फैबाय आरो जोंना गोजौआव फैनानै दा गाहायाव नै थ' हरै माबायदि नुहुरो ना हरलाय मोजां ना मेन गेटआव ओरैनो हनै मोजां दा थांसैथ' न'आव बुराया बुराया माथो बुरायालाय बेबायदि मोजां बारा बावहाय आयै मोनाफ्राव बिसिना लागायनानै उन्दुनो मोनबा बावसो एसेबो गरम गैया आरोना मोजां फैदो थांसै फैदो आयु गोलैलायलांसैमोन थांनोसै जों दायो न'आव टाइम जाबाय मोनाबायना आयु गालुनबायमोन एसे गोलैसैमोन नुबायना अन्थाइआ बेसेबां गिदिर नै ओरैनिफ्रायनो अन्थाइ गोजा बे गासिबो नै दाबो नै जि मोजां सानलाइटआ नै नायलाय साना गरनो सान हाबहांहां बे टाइमाव जि मोजां मोनोना नै सानलाइटआ फ्लाइटआबो नै दिलांनांगौ फ्लाइटआबो जि गिदिर फ्लाइट नुनायखाय बेहा माने फ्लाइटआ आर्मिफोरनिमोन रानजोबथारबायलै गोराननो ने दा एसे बैसागुनि एसे रोदोमफिनसिगोन खोमा बेफोरो ने रानजोब्बाय नै हायानो माबायदि दै मोना मा मोना हा नै ओंखायनो रानजोब्बाय नै गोरान बारा मोजांथार आरो बारालाय